जोंनि रायजोनि जिउ खांनायनि मोनसे गोनांथार बाहागो बुरलुंबुथुर दैमा। बेनि सायाव मोनसे जर'खा नायबिजिरसंनाय रिपर्ट लानानै फैदों। जाय दैमानि अननायाव जों गोबां आजै आजौनि समनिफ्रायनो रायजो जाबोदों आरो दैज्लां बोथोरनि दैबानाजों जों मोगा मोगि जाबोनांबाय थाबोदों। रिम'ट सेन्सिं एमडिपिआइ जार्नेलाव फोसावजानाय मोनसे सोमोनांथाव हादोर गेजेरारि फरायसंनायनिफ्राय मिथिनो मोननाय जादोंदि, दैमाया दिदोमथि गैयै महरारि गुलाय गुजाय थासारियाव थांगासिनो दं। भारत, इउर'प आरो चीननि बिगियानगिरिफोरा 30 बोसोरनि सेटेलाइट डाटाखौ डिक'ड खालामदों आरो बिथांमोना जा मोनदों, बेयो मोनसे सांग्रांथि जानांगौनि रादाब, जाय जोंनि दोरोङारि दैबाना होबथानाया मोनसे जेननायनि दावहा जानो हागौ होननानै फोरमायदों। बे फरायसंनायनि गुदियाव मोनसे जाथाय दं, जायखौ 3 बोसोर थाद'नाय बुंनाय जायो। बिजिरसंगिरिफोरा संना दिहुनो दि दैमानि महर, बेनि रुगुं आरो बेनि दंग'फोरा दैज्लां समाव हरखाब फिनजाथाय खालामा। बेनि सोलाय 3निफ्राय 4 बोसोर गोबावनि उनाव बेनि फिनजाथायखौ नुनो मोनो। बेनि ओंथिया बेनोदि 2022 आरो 2024 मायथाइनि गिख्रंथाव दैबानाया 2026 मायथाइयाव दैबानि गुबै महरा मा जागोन, बेखौ दासो नुनो थांगासिनो दं। जों थारैनो दैज्लां बोथोरनि गिथावना फिनजाथाया दिनै जोंनि हाखौ मा महर होगोन, बेखौ नुगासिनो दं। बे नायबिजिरनायाव बरबखा फाथारनि खाथियाव मोनसे गोनांथार कन्ट्रल पइन्टखौ सिनायथिनाय जादों, जेराव बे जायगाया दिदोमै थायो, सिमानि गोजौथिं आरो गाहायथिंबो सौहैनाया हिंसायारि बोहैनायनि थासारियाव दं। थालवेग बोहैथिनि, जाय बुरलुंबुथुरनि बयनिख्रुइबो गोथौसिन, गोख्रैसिन बाहागो, जाय गोख्रैयै साहा फारसे खारलांगासिनो दं। बेयो साहा रुगुङाव, जर'खायै लखिमपुर, बिश्वनाथ आरो बिटिसिनि माखासे ओनसोलफोरथिं नारसिनथाय लाबोगासिनो। 1990 मायथाइनिफ्राय माजुलिया हारसिंनो 50 बर्ग किल'मिटारनिबो बांसिन दैमा रुगुंनि हाखौ खोमाना लाबाय, थामहिनबा हासार गोनां सुबुं थानाय हा, जाय दैयाव गोमोरलांबाय। बेयो बिटिसि ओनसोल आरो सा आसामनि थाखाय गाज्रि खौरां, मानोना दैमाया साहा फारसे आवगायलांगासिनो दं। 10 बोसोर सिगां लुनाय दालां आरो बान्दोफोरा दा गोरोन्थि लामायाव थानो हागौ, मानोना दैमानि गोथौ दैनि लामाया 100 मिटार सोलायबाय। जों दा दैमानि बेरेखायै दिदोम बान्दो बानायनो हानाय नङा, मानोना दैमाया बोसोरथामनि उनाव गावनि आखुखौ सोलायगासिनो दं। दैमानि सोलायनाय महरखौ जों नोजोर होनांगोन आरो गोदान आरोंदाजों सांग्रां जानो नांगोन। ब्रह्मपुत्र बर्ड आरो जल शक्ति बिफाना बे सप्तायाव बेफोर मोन्दांथिखौ नायफामगोन।